Hello guys, welcome to my new video. Ang moनसे गोदान video नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लायबाय लोगोफोर. ओमफ्राय आङो ओंख्रि संगासिनो आरोना लोगोफोर. दा नायनोसै आं नोंथांमोनजों मा सोर खालामनो हायो, मा सोर खालामनो हाया आरोना लोगोफोर. बिदिबा नायलांबाय थादो आरोना दिनैनि भिडिअआ माबायदि जायो. बेनिफ्राय आं मा सोर खालामनो हायो नायनोसै आरोना लोगोफोर. दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. आङो जोगोनार ओंख्रि संगासिनो आरोना आङो. ओमफ्राय नै लोगोफोर दिंखियाजों मैथ्रु बिबार आरोना बेखौ भाजा एवनोसै आरोना दायो नै सुनानै लानोसै आङो दायो बेखौ एथ' गरम आरोना जि गरम मोनखादों आरोना लोगोफोर. ओमफ्राय आङो नै दिंखियाजों मैथ्रु बिबार आरोना बेखौ दायो एवनोसै आरोना भाजा मिरामिस आरोना जेबो गैया आरोना लोगोफोर. नै जोगोनार ओंख्रिया मोनबाय आरोना लोगोफोर. ओमफ्राय नै दिंखियाखौ एवगासिनो आरोना नै दिंखिया भाजाखौ एवगासिनो. गोथाव मोनथारो आङो दिंखिया भाजाखौ. ओमफ्राय नै फिसालाया मेगि जागासिनो आरोना नै मोनायाव ओंखाम जायाखै आरो ओमफ्राय उखैबायनो. ओमफ्राय नै मेगि संनानै होबाय ओमफ्राय मेगि जाबाय नै जागासिनो आरोना नै. उन्दुनो ओंखारनायानो ओंखामखौ माने मोननायखौ नेनो हालायाखै आरोना लोगोफोर. जारलासो जादों. मा खालामदों नोङो बाबा? मा गेलेदों नों लेपटपाव? नुदों इदिसो आरोना गेलेनाया माबा इउटुब नायनाया. ओमफ्राय नै टेबोलावनो मालायना गेलेग्रा मायाव थायो बिना नालाय टेबोलावनो गेलेयो. टेबोलाव मा जाबना गेलेयो नालाय बिदि आरोना नोङो दोनदोसो दुगैनांसिगौ. ओमफ्राय जि खोमसि जाजोबखाबाय आरोना बार बारगासिनो आरोना अखाबो हाबाय एसेनो बार बारखाबाय नै. जा हाखासिगोन बायदि मोनदों आरोना अखाखौ. हेलो गाइस, नै जोङो फार्स्ट टाइम स्मार्ट बाजाराव फैदोंमोन. फिसालाखौ टिउसनाव दोनहैखांनानै स्मार्ट बाजाराव एसे शपिं खालामखानो होननानै फैदोंमोन. मानोना एसे दावरावबो जादों नालाय बेखायनो एसे थाव दालि संख्रिफोरखौ एसे स्टर खालामनानै दोननोसै लोगोफोर. ओमफ्राय गोजौआव ड्रेस दङ बेफोरखौ नायनोबो जोङो गोजौआव थांगासिनो दंमोन. बे समावनो लामायाव क्रिकेट बेटखौ नुनानै बिब'नि फिसालाया क्रिकेट बेटखौ लानो गोसो जालायबाय आरो लोगोफोराव नायगासिनो क्रिकेट बेटखौ. दा क्रिकेट बेटआ माबायदिया मोजां माबायदिया गाज्रि जोंथ' मोनथिलिया. अब्लाबो गंसे लानानै होसाबनायसै. आङो साइडआव डास्टबिनबो नायगासिनोमोन लोगोफोर. डास्टबिना बारा दामनि नङामोन 199खौ 179आव हगारगासिनोमोन आरो लोगोफोर. ओमफ्राय दानिया नैबेखि चिप्स पेकेटखौबो अफारावनो आगारगासिनो. मोनथाम पेकेटसेयाव 50 थाखा टटेल 150 थाखा जायो आरो. ओमफ्राय बिसोरो 100आवनो होदों. ओमफ्राय 50 थाखा फ्रियाव मोनबाय. माने पेकेटसे ओरैनो फ्रियावनो मोनजासिगोन नालाय लोगोफोर. आंना लानो गोसो जाबाय. गथ'फ्राबो मोनथामबो बे पेकेटखौ जाजोबखायो. थ' लानायनि लस गैला 50 थाखा जोंहा लाब जासिगोन. बेखिनियावनो भिडिअखौ दोननोसै लोगोफोर. बाय बाय.